सिगांनि समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंतल बाजारनि मेलिका बसुमतारीनि गंसे दख'ना गलायाव सिखाव हाबदों। दख'ना गला बिगोमाया फोरमायनाय बादिब्ला खमैब्लाबो 1,30,000 रांनिबो बारा दख'नाजों लोगोसे सादोर, ब्लाउस बायदि बायदि दंमोन होनना। लोगोसे बिथांमोना सिखावखौ थाबैनो हमनो थाखाय आसाम पुलिसखौ खावलायदों। सिखावखौ थाबैनो हमनानै होनो थाखाय पुलिस बिफाननो गसर थिसनबाय होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। चिरांनिफ्राय मनिलाल नार्जारि दैथायहरनाय खौरां, निउस 24 बड'लेण्ड। दे बुं, नोंनि सिनायथि। मिल्खा बसुमतारी। दा नोंनि दखानाव मा जादों? आंनि दखानावथ' आं दहाय फुङाव नायफैनायावसो नुबाय सिखावा आंनि। जेसेबांनाखि माल दंमोन, दख'ना सिगानो खमावबो 60,000नि गोजौ दंमोन आरो ब्लाउस दंमोन, दख'ना सिम्पोल दंमोन, गासिबो खावनानै लांजोबबाय। खमावबाबो 1 लाखनि बारा दंमोन। नोंथांनो सिखावखौ सन्देह दं नामा? आंथ' दा सिखावखौ जेबोखौनो बुंनो हाया, सोरखौ होननानै सोरखौ बुंनो हाबावनो आंलाय? आंथ' मिथिया जेबो, दहाय फुङावसो मिथिबाय आङो। दहाय हराव जादोंमोन ना दखानाव? औ, हरावनो जादोंमोन। खयथायाव जाखो आं बेखौबोथ' बुंनो हाला। नोंथांमोना बे सिखावखौ नागिरनायाव पुलिस प्रसासनखौ माबायदि खावलायनो थिनो? आंथ' दा बे ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायनो सानोदि जेन' सिखावफोरखौ थाबैनो हमनानै साजा होयो, जेन' आंनि माल थांनायफोरखौ जेन' एसेबाबो मोनफिननो हानाय बायदि। आं ससियेल मिडियाआव बेखौनो खावलायो। बुंनो लांगासिनो डाइरेक्टनो। बयनिसिमबो आं खुलुमबाय। दिनै चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल बाजाराव थानाय दखान मोनसे, सासे हिन्जावा दखान होयो। बेयाव गावनि जिउखौ खुंनो थाखाय एसे एनै रां खामायनो जाहाथे हायो, लन हिरि लानानै बियो बे दखानखौ होयोमोन। नाथाय दिनै मिथिस्लाबै हरनि गेजेराव दुथां गाज्रि सुबुं माहारि, सुबुङा, सिखावनि हान्जाया फैनानै बे दखानाव दिनै सुरमार, माने साबि थाला देखावनानै जेसेबां बेयाव जि जोम दङ, दख'ना, ब्लाउस एरि नानाथा, माने बिभिन्न बेयाव गानग्रा जोमग्रा दङमोन। बेयावहाय खमसे खम गैयाब्लाबो माने 1,20,000नि माल दङमोन। बेखौ सिखावफ्रा खावनानै लाङो। आं बेखौनो बुंनो सानो जे दिनै बेबायदि जोंनि हालामाव जुदि जाबाय थायोब्ला जोंनि थासारिया बुहुत गाज्रि जागोन आरो जोंनि थांनानै थानांगौआ खस्थ' जागोन। आरो जि बेक्तिया बेखौहाय खस्थ' खालामनानै मावनानै जायोमोन, बे बेक्तिया ओरैबायदि मोनसे खस्थ'आव दुखु खस्थ' माने बिराद सैसोनो गोनां जाबाय। दिनैहाय लन लादों, बियो माबोरै सुख'नो बेखौ बिथाङा गाबबाय थादों। दिनै आं बेखौ खावलायनो सानो जे प्रसासननिसिमबो जाहाथे बे दुथां सिखाव हान्जाखौ जाहाथे हमो। आं प्रसासननिसिम आं खावलायो, थाब बिनि सायाव एसे प्रसासना माने आखायाव लायो, जाहाथे बेखौ एक्सन लायो। आं बेखौ खावलायदों जाहाथे बेबायदि जानो हाया। आरो बेयाव जेसेबां मालखौ खावबाय, जाहाथे बयबो मिथिनानैहाय रायजो राजाफ्रा एसे दायथ' लायो बा बेखौहाय बहा फानो बेखौ जाहाथे एसे लयख' खालामो। आं खावलायदों जाहाथे जों सिखावफोरखौ जाहाथे हमनो हायो। दा बेखौ जोङो जेरावबो बिनि थाखाय जों सिनसियार जानाया मोजां। बे जोंनि बेंथलावल' नङा, मोनफ्रोमबो जायगायाव बेबायदिनो जाबोगासिनो दङ। सिखावफ्रा बारासाव बारा बेबायदि जाबोगासिनो दङ। जाहाथे बियो जोबस्राङो, बेखायनो जोंनि रायजो राजानिसिम आं खावलायदों बेबायदि सांग्रांथिखौ बयखौबो एसे आखायाव लानो थाखाय बा सांग्रांथि जानो थाखाय आं खावलायदों बयनिसिमबो। बेंटल बाजाराव माने दख'ना दखानाल' बांसिन गोमानायखौ नुयो, बेनि सायाव खालामनांगौ। दा बेयाव बेनो मोनसे दुखुनि बाथ्रा। फ्राय दिनैल' नङा, दख'ना बेंटल बाजाराव दख'ना दखानाव बहुदथा बेबायदिनो सिखावा हाबबाय। थांनाय समबारावबो हाबबाय बेबायदिनो। आरो बेल' नङा, गुबुन दखानावबो जाखांबाय। दा आं माने दुखु मोनो जे बेंटल बाजारनि जानानै आं बेखौनो फोरमायहरो जे रायजो राजानिसिम जाहाथे बयबो सांग्रांथि जायो आरो बेफोरबायदि माखासे दुथां मानसिफोरखौ हमनो हायो। जाहाथे जोंनि रायजो राजाखौ साफ्रोमखौबो आं खावलायबाय जाहाथे सापर्ट खालामो। दा बिनि सायाव आङो बयनिसिमबो सायाव आङो खावलाय।